दे ननिता दायो 7 खौ फरायदो 7 into 7, 7 into 2, 48, 7 into 3, 21, 7 into 4, 28, 7 into 5, 35, 7 into 6, 42, 7 into 7, 49, 7 into 8, 56, 7 into 9, 63, 7 into 10, 70. आखाइ खबना बयबो दे रबिन नोंबो 7 खौ फरायदो स्नि सानजाब थाम नैजिदाइन नङाबा ननिता मामोन रबिन दाखाय बाबा होना गासे भुल जाबाय बिनिया बाबा हो दे जागायफिनदो दे बयबो खालामना हो जादों